বলছেন কালি কালি দিয়া হবো বাকি পয়সা হব বাকি যে আমি 3 লাখ দিলে বাকি যেটু পয়সা আছে কালি দিয়া হবো আমি একটু দিয়ে দিন একটু আপনি লন আচ্ছা ওটা गिबि गिबियाव बर'नि खौरां नायगिरि बयनिसिमबो बर' रायजो राजा बयनिसिमबो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय दा नंगौ जोंनि हुग्राजुलि दख'रानि सिङाव थानाय जोंहा बोरि गामिनि जोंहा फंबाय बिथां तुलिका बर'नि फिसाय मा नाममोनलाय अनसाय नार्जारि बिथाङा जि थांनाय 8 आगस्ट बेयावहाय बिल्डिंनिफ्राय गोलैनानै जि मोनसे थैनाय बेखौ खौरां मोननानै जों हुग्राजुलि दख'रा आफाद हिसाबै खोब दुखु मोनदों मानो होनना बुङोब्ला बिहा सासे बिसि आरो 11 दाननि सासे गथ' हिन्जावसा गथ' दङमोन दा बिथांमोनखौ नागारनानै बिथाङा सोरगोयारि जालांबाय दा बेयाव जोङो बिथांनि सोरगोयारि जिउनिसिम जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आर'ज गाबनाय थाबाय सोरगोआव जेन आलो गोजोन रायजो मोनजाहैथों दा बेयाव जोङो हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथांमोननि जि जाथाय जानाय बे जाथायखौ जोङो खौरां मोननाय हिसाबै जोङो गामिनिफ्राय जोंखौ खावलायनाय लेखा जों बाहागो लाफैदों दा बेयावहाय जोङो फैनानै नुफैदों जे बिथांनि जि थैनाय बे थैनायखौ जोङो नुनायाव जोङो मिथिनायाव मोनसे एक्सिडेन्ट केस बायदि जोङो नाङाखै बेखौ सोरबा दायनि सुथुरा बिथांखौ बुथारलांनाय बायदि जोङो कम्पानिनि सिङाव जों मोननाय जादों दा बिथाङा गुवाहाटीनि गरसक होननाय मोनसे जायगायाव राइस रलिं मिल होननाय मोनसे लहा कम्पानियाव बिथाङा खामानि मावोमोन दा बेयाव बे थैनायखौ जोङो सोरबा सुथुरा बुथारलांनाय बायदि जोङो मोनदों दा नंखायनो बिथांनि जि थालांनाय गथ' आरो लोगोसे बिसि बे बिथांमोननि थांना थानायाव माबा मोनसे मदद मोनगोन नामा जों बेखौ कम्पानिजों जों सावरायफैदों नंगौ दिनै जोङो हुग्राजुलि दख'रा आफाद हिसाबै गिबिनिफ्राय जोङो सावरायफैदोंमोन दा बेयावहाय जोङो आरो लोगोसे जोंनि बर'निनो जोंहा एक्स एनडिबि बिथांमोनखौ जों लानानै जयैनो जों सावरायलायनाय जादों दा बेयावहाय जोङो फार्स्ट टाइम एसेबां मानि जों रेसपन्स मोनाब्लाबो जोंनि जि नाजानाय एक्स एनडिबि आरो लोगोसे जोंनि हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद गासैखौबो जोङो ज' लोगो नांनानै जि मोनसे कम्पानिजों सावरायनाय जाबाय आरो लोगोसे गरसक थानायाव मोनसे जि एजार होनाय बेखौ लानानै जोङो जि सावरायनाय बे सावरायनाया जोंनि थाखाय जोङो मोनसे फिथाइ गोनां होननानै जों सानना लादों दा बेयाव थैना थांनायाथ' जेबो बेहा जेबो सिन्था गैला मानो होनना बुङोब्ला बे सोरगोयारि जालांबाय नाथाय थांना थानाय जाय गथ' आरो बिसि बिथांमोननि जिउआव एसेब्लाबो मदद मोनथों होननानै जों जि कम्पानिजों जि कम्पेनसेसननि थाखाय जों सावरायदों बे सावरायनाया जोंनि थाखाय एसेबाबो जों फिथाइ गोनां होननानै साननानै लाजायो मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोननि जि थांना थानायाव जि एसे कम्पानिया अनसुंथाइ हरदों दा बेखौ लानानैनो जेन बिथांमोननि जि न'खर फिसाय बिसि आरो जि गथ' थालांबाय बिथांमोननि जिउआव एसेब्लाबो मदद मोनगोन जों बेखौनो आसा खालामदों आं बेवहाय मोनसे बाथ्राखौ खावलायनो सानदों जिहेथु जोंनि बर' हारिनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्ला बा माखासे जोंनि बर' हारिनि माखासे बाहेरायाव खामानि मावनानै थाफैग्रा माखासे सुबुंफोरा गोबां निसा जौ जुवा बेजों गफबनानै थानायखौ जोङो खोनानो मोनदों दा जि मोनसे जाथाय जालांनाय बिथांखौबो बे केसावनो थैलांदों बेफोरबायदि जोङो रादाब मोनदों नंखायनो आं खावलायनो सानदों जे जोंनि बर' हारिनि जि बाहेरायाव खामानि मावनो थाफैनाय बिथांमोना फेग्रा मुवा बा माखासे जौ जुवा बेफोर गाज्रि हाबानिफ्राय जानगाराव थानांगौ आं बेखौ हुग्राजुलि दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं खावलायदों दा बेवहाय जि मोनसे सावरायनाय जाबाय बेखौ लानानै आङो हुग्राजुलि दख'रानिफ्राय जोंहा एक्स एनडिबि बिथांमोननिसिमबो आं साबायखर बावदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोनाबो जोंजों लोगोसे थाफानानै गोबां मदद खालामबाय लोगोसे दिनैनि जि मोनसे साक्सेस जानाय जोङो बेखौ दिनैनि समाव बेखौ मोननो हाबाय